मानसिफोरखौ जे रेन्डि बुङो जे दिनैनि भिडिअ जाबाय रिनि आब'नि माखासे भिडिअफोरनि कन्टेन्ट जाय भिडिअफोरखौ नोंथांमोना नायबा जेबायदि खर'आ अर जोंगोन आरो बे भिडिअ जागायनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो बे भिडिअ खालि एन्टारटेनमेन्ट थाखाय मा जादों रावखौबो दुखु एबा रागानि थाखाय बानायनाय जायाखै आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेलनि आइकनखौबो अल सेलेक्ट खालामनानै ला मानोना आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो नोंथाङा नटिफिकेसन मोनहैयो होनबालाय भिडिअखौ बारा गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामसथ'दो अनलायदो बयबो अनलायदो सामफ्रोमबो गोसो सोलायदो अनलायदो रिनिया जोंनि बर' हौवाफोरखौ नेवसिदों बिनिनो भिडिअनि क्लिप ससे देखायनो मा होनदों आब' नों होनफिनलाय खेमसे मा होनदों सैमा बुन्दिफोर नोंसोर बायदिया थानोबो समायबाय बड'लेण्डआव हारे खेमबेसेथो होनखो नोंलाय बर' हौवाखौ नांला हारे लाहैदों ना निग्र' हौवाखौ नोंखौथ' सोर हमनानै लाखिदों बेफोर यूट्यूबाबो मैक्सिमम यूट्यूबारा जेबो बाथ्रा गैया उल्टा पुल्टा बाथ्रा बनानी इसे जस्ट माने सैमा बुन्दिया मा होनदों जोंनि बर' हारिनि इउटुबारखौसो दाय होबावदों नोंसोर बायदि सोरबा हारिनि बागै गान सोमजिदों नामा नोंसोरथ' सोरखौबा जोंनि बर' हारिनिखौसो हौवाफोरखौ बासिबावदों सैमानि फिसाफोर कौन है ये लोग कहां से आते हैं रेन्डिफोरसो माथो लाजिनो रोंगो आच्छा आरो नोंसोर बायदिखौ अबरखौ रेन्डि बुङाबा मा बुंनांगौ बिदि बर' हारिनि सायाव लाइभ फैनानै मानोथो बिदि बखिनांगौ नोंसोरलाय टाइटेल चेन्ज खालाम नै रिनि नोंसोर बर'नि टाइटेल लानानै जाया मिथिबाय बर' हारियाव मा मा दङ बेखौ मिथिगोनां होनबासो जायो मिथिबाय टाइटेलखौ हरदों नोंनि टाइटेला जोंसोरखौ ओइ महरथि बेयाव मालायनि बिमा फिसाखौ मा बुंदों नोंसोरलाय सैमानि फिसाफोर गावनि फिसाफोरनि टाइटेलखौ बिमा फिसाया दोनलाबा सैमाया फैनानै दोनफैगोन नामा नोंसिनि टाइटेलखौ नोंसोरनि थाखायथ' बर' कमिउनिटि डेभलप जायाखै नोंसोरनि बादि मानसिफोरखाने जाबाय आरो खोनासंनो हाला आं बेयाव आखाइ थुयै दाबुंसै बर' हौवा निउसदाफोरा जाबाय आरो बिसोरनि रायलायनायखौ एसेबो खोनासंनो हाला आं दानो खोमानिफ्राय थै ओंखारलाबायगोनसो दाथ' आं बर' बायदि रायलायगासिनो दं आरो रिनिमोन बायदि जाबा आंखौ सोर फोरोंगोनलै ओरैनो एथ' गोबावजोंसो बर' रायलायनो रोंखादों जानाय नङालै बिसोरजों बाय बावदोंसो नोंथाङा आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोफोरजों शेयार खालामलाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन